माखो जानो बायदि नायबाय थादो आया मा जाखो बेलाय नै साला आइदै बिदिसो बायो हाथायानो बायसिगौमोन आंनिया थैबायलां दिनैबा अमा बेदरदो गोथाव जानो नागिरनाया समायनाया मिथिबाथ' दाबुलसो जानो हायि जागोन आंनिया जेरैखि जाया हाथायाव एम्फौ जादों होननानै थगायनांसिगोन आं दाबो सिखाराखै नामा साहाया लोंफैदो माबार माखो सानबाय थाखो मोखांफोरा सुना थांदों माखार मैगं थाइगं गैयानो अ सना दाख्लैबावै आइ बिखुंजो संना दोननाय माइब्रा बिदैखो लोंनो थांनोसो सानगासिनोमोन आं गाबोन थांनो नामा सना थै नोंजोंबा थांखाया आं जौ फेब्लाथाय लामाखौनो सिनायो मानसिफोरजों है सना दाखालै लामायाव एम्बु बारथिना होनायाबो नालै बेवहायनो ब्रेक हमना गोलैदों दा बेखौनो रागा जोंबाय थायो नामा सना थांदो थां नोंनि बेसे रां खिनिया सा लोंनो लिंहरगासिनो मा खालामबाय थानाय नों बेयावलाय साहा फुदुंनायखौ मिथिलायि अ सना आं लामाखि एसे बेम खालामहैदोंमोन नोंनि साहा फुदुंनायखौबा लोंनो बाखांखां मोनलां सापात बुजा गोखा सनानियासो साया गोदै जायोमोन मा जाखो साहा गुदुङा खामदोंबाय नामा अ दहाय सोबा जादोंमोन मा सोरबा जादोंमोन नङालै सना आंनिया हाथाया एम्फौ जादो आं साहाखौ लोंथ'ला सना दाबो सा लोंखाङाखै नामा माबा थांफैदो बाजाराव दे थांसै लाबोदो जलंगाफोरा नो जलंगाया आरो मा नांगौ खोन्थाहरखा आलु दालि ना फानलु आरो थाव आरो थाब फाइ जागोन दे बैसागु बोथोरनि लोंलाबायना थानाङा दे र' थाथ' आं माबा बायनो हरफानो आंनो दख'ना गांसे बायना लाबोफा फैसा गैयिफोरावबो डिस्टार्ब बिबाय थागोनलै 500सोनि लाबोनानै थगायनांसिगोन साइकेलखौबो मेकारनोसो होबोदोंमोन जादोंना जायाखैबा
ओइ आदा र' मा जाखोब्रा फंबाय लोंनोबा जिरायदोब्रा आदा लोंनो लोंजागोन बैसागु बोथोरनि लोंबा एसे फैदो बिदिब्ला दे लुदो दे फंबाय नोंहालाय मा हारसिं गोदाव सोराव लोंलाबायग्रा जाखो ओइ आदा हिन्जावबो मोननो रोंला नालाय दे ओइ आदा दिनै गासैखौबो खोन्थाजोबनांगोन दे आदा जौआ लोंग्रोदो दे मा गासिखौबो खिथानांगौमोन फंबाय बिदिबा सोंनोसै आदा नों बाजै माइनावखौ बोरै मोनबाय नोंलाय आदा आरो बाजै समायनाखौ बोरै मोनबोनाय बेखौनो मिथियामोन फंबाय आं सानैखौबो गोसोथोयोमोन फंबाय आं खासिखौ खावना लाबोदों आरो खासिया न' नागिर फैथारदोलै फंबाय बिदिसो ओइ आदा आं बाजै समायनाखौ जोबोद मोजां मोनखायो दे मा बुंखो नों बाजै समायनाखौ नों मोजां मोनो गोसोथोआलाय आदा बाजैखौ जोबोद समायनासो नुयो आं थांनोसै दे फंबाय दा सानैजों बाजाराव थाब थांनानै थाब न'आव थाङाबा दामजालायगोन बिदिसो दे थाथ' फंबाय दे जागोन दे आदा आं थांग्रोनोसै फंबाय थादो दे फंबाय दे आदा थांदो आइदै हाबा दासो माथो नोंहालाय बहा थांनो नायदो आं बाजाराव थांनानै फैबाय नोंखौ दाबो जोबोद समायना नुयोलै हाबा दाया बाजै लानायखौनो खबर होआसैबालाय बै समायनाया ना साला बै बाजैया खारना फैदो आंनाव खारसनफैदो नङाबा नोंखौसो लायसिगोन आं इसा दाया बाजै लाखांनानैबो आंखौ दाबो बावनो हायाखै नामा समायनानिसै नोंखौसो बिउटिफुल नुयोलै नोंखौसो लांसिगौमोन आं नोंखौ बेसेबा गोबाव नेदोंमोन नाथाय नोंसो आंखौ लांफैनो हायासै दे खबरफोरा मोजां दे आदा बिदिब्लालाय थांथ'लायदो बाजैयालाय न'फोराव दंना गैयाबा बाजै न'आव दङ ना माथो आगैसो फैदोंलाय दे जिरायफाय जागोन दे बाजै बाजै सासेयालाय बहा थांदों दङ न'आवनो बाजै बाहेराव ओंखारबो माथो आगैसो फैदोंलाय औलै बाजै बाजै बैसागु बोथोरनि एसेबो गैथारा दङ र' दंनायालाय लायनि दे गोथाव लानानै फैदो बाजै बाजै नोंहालाय मानो गसंबाय थाखोब्रा फाय जिरायफाय बिबनांनि सेराव जिरायबाबो जेबो नङालै बाजै जिरायफाय लाबो मारबायना बाजै नै लोंदो बाजैमोनाथ' आदानि बाथ्राखौ मिथियाखैथ' मा बाथ्रा खेबसे लोंग्रोनि आं आदाया बाजाराव थांबाय थाया बाजै सिख्लासो लोगो हमनो थांबाय थायोलै बाजै मा औलै बाजै आं मेगनजोंनो नुथारदों नंगौना नङासै बेखायनोथ' बियो मोनाबासो न'आव फैयो नंगौलै बाजै बै लांदां पारानि सिख्लाजों दा जौ लोंहैगासिनो बियो फैथ'र' बियो आरो मोनसे खोथा बाजै नोंसोरनोथ' गाननाय जोमनाय लाबोनानै होफैया बै सासेनोबा दख'ना लंपेन्ट ब्लाउस पाउदार सिनु गासिखौबो बायना होजोबोलै बाजै नोंसोरनोथ' लाबोना होफैयाखै ओहो बि जोंनो जेबोखौनो लाबोना होफैया फैथ'र' बियो नाथाय मोनसे खोथा बाजैमोन आंखौ बेयाव फैदो होननानै खोन्थादो होननानै दा खोन्था बाजै दे जागोन दे आगै दा फैथ'र बियो दे आगै जौआ लोंजोबदो जागोनलै बाजै लासैनो माथो जौआ गोसाथारलै बाजै मालाबा लोंफैबावगोन दै थादोलै बाजै दे
उनाव लोंफैबावगोन दे बाजै दे फै फैथ'ल' बियो दिनै गारखाया आं बिखौ बहानि हिन्जावसानि साथाम गोसोथोग्रा बियो